टली करो इधर रोस्टर आ गया और एक बार तो एकदम रे लगाओ लगाओ पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में खुलुमबाय लोगोफोर आंनि बडलेण्ड प्र इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय जोंहा दिनै गोबां बोसोरनि उनाव एकदमबारे जोबोद बोसोर जालांबाय आरो जोङो मेट्रिक एग्जामखौ जों 2015 आव होदोंमोन आरो जों बिनिफ्रायनो दिनैसिम रावबो लोगो मोनलायाखैमोन जाय बिथांमोना मेट्रिक होखांनानै जोंनि स्कुलनिफ्राय ओंखारलांबाय बिसोरो गाव गावनि लाइफआव दायो सेट जाना दङ खायसेया आरो स्ट्रागल खालामबाय थादों जेरैबायदि आंबो दङ बिनि गेजेराव स्ट्रागल खालामनायनि थिग बेबायदिनो जों माने दिनै ओरैबायदि थारमाने एक्साइटेड ना मानोना जोङो गासैबो लोगोफोरजों लोगो जानानै जोङो थारमाने मोनसे ट्रिप खालामनो सानदों जेराव जोंहा जोंनि क्लासमेटनि गासैबो दंजोबोमोन आरो लगभग आधा आधि दंजोबोमोन जायफोरा जों बहुत क्ल'सलि थायोमोन आगोलाव दा बेयावनो जोङो लोगो हमनानै थांसै जोबोद एक्साइटेड आरो एकदमबारे ओरैबायदि एक्साइटेड जों रावजों बुंनो हाया दा जियानो जायाथों बे मोनसे ट्रिपआ जोबोद मोजाङैनो थांगोन होननानै आं आसा खालामदों जे नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायलांबाय थायो एसे अकवार्डबो फिल खालामदों मानो होनना बुंबाथाय लोगोफोराथ' खायसे जोंनिया एसे सेट जाबाय नङा नालाय आंनियाल'सो एसे मा बुंगोन आरो बेनिखाय एसे अकवार्डबो फिल खालामदों मानोना एसे लाजिनाय मोनखायो नङा होमबा जायबाबो मानोना जोंनि बे बैसोआ बेबायदि जाना दङ थेवबो आरो लोगोफोरखौ लोगो हमनो बहुत एक्साइटेड आरो ना बेनिखायनो एकदम माने अकस्मात दे आंबो थारमाने ग्रुपाव गैयामोन वाट्सएप ग्रुपाव बिसोरो अकस्मात कल खालामहरबाय आंखौ कर'ना लिंहरबाय आं कचिं खालामबाय थादोंमोन एकदमबारे कचिं सेन्टारनिफ्राय आं मा ओंख्रि ओंखारलांबाय आरो एकदमबारे कर'ना कल हरनाय लोगो लोगो जे दिनै जोंहा ट्रिप दङ मा ओंख्रि ओंखारबोनाय लोगो लोगो एकदमबारे जेबो नायाखै कचिं बन्द खालामबाय ओंखारबोखाबाय ओरैबायदि माने एक्साइटेड आं एकदमबारे बुंनो हाला आरो रावजों जोंनिया बेयाव लोगो गोबां दङ आरो जों जेरैबायदि एसे क्ल'सलि थाखानाय जोंनिया करन दंखायो इनाव हेबेलमोन दंखायो इनाव फैलावमोन दोङो इनाव लाबेनमोना दोङो सिमांमोन दोङो आरो बेबायदिनो हिन्जावसाफोराव दं बिरुलामोन दं हिरामनिमोन दं बेबायदिनो आरो जोंनि फंबायबो दं सानैसो बेबायदिनो आरो जोङो बयबो रंजालायदो आरो जोबोद एकदमबारे मा बुंनो आरो जों फुल एक्साइटेड जों फैबाय थादोंमोनसो आरो लामा ससेयाव फैनानै जोंहा नैबेयाव अखा ओरैबायदि अखा माने मा बुंनो आरो जोङो कर'ना दांदों उपाय गैयिनि फार्स्टआव जोङो स्कुलनिफ्राय ओंखारलांबायमोन बाट मा बुंनो आरो ससे थांनानै बिराद अखा हालायबाय हानायाव जों हरसेयाव हाबना थाबाय जोङो लामायाव हाबना थाबाय उपाय गैयिनि न'खरनि मानसिफोरखौबो जोङो माने मा बुंगोन दाइरेक्ट हाबना थाबाय आरो उनाव दसे थानानै अखाया गालायबाय उनाव अखा गानायाव जों आरो खनसे ओंखारबोलायबाय बाहेराव गथ'फोरजों फुटबल एसे गेलेबाय गेबेब गेलेबाय आंबो गेलेबाय एसे रंजाबाय गथ'फोरजों मिनिलायबाय रंजाबाय उनाव आरो जोंनि बे जार्निखौ आरोबाव खनसे स्टार्ट खालामनो जोङो बाइकखौ स्टार्ट होलायबाय मानोना जों जोबोद एक्साइटेडमोन आरो बेबादिनो फैयै फैयै जोङो मोनफैलायनोसै जोङो गेट मोनफैबाय आरो उनाव गेट मोनफैनायनि उनाव जों हाबबाय एन्ट्रि खालामनानै ओरैबायदि अखा मा बुंनो आरो जोंनि लागानो मोजांसोमोन ना मासोमोन ओरैबायदि अखा एकदमबारे अखायाबो आरो नांबाथाय ओरैबायदि नाङो जेन अखा नङा पुरा अन्थाइसो आरो एकदमबारे सेसनि अवस्था जोंनि अवस्था खतम पूरा एकदम खत्म लेकिन नज़ारा बहुत ही सुंदर था यार बहुत ही खूबसूरत जिसको हम लफ्ज़ों से जुबान नहीं कर सकते मतलब बोल नहीं सकते बहुत ही अच्छा लगता था जोङो हाबबायमोन हाबनानै दसे थाथ'दो एसे टिं दङमोन आरो टिं सिङाव दसे थाथ'बाय एयाव नेथ'बाय लोगोफोरा ओमफ्राय जुबाखैमोन बिसोरखौ सिनायबाय बाइकफोरखौ जाबाय बेबायदिनो दसे थाथ'बाय उनावहाय जोङो गथ'फोरखौ लोगो मोनलायबाय आरो नै बिसोर गथ'फोरखौ लाइफफोरखौ जों एसे हाय हाय होनानै हरबाय मिनिलायबाय बेनि उनावहाय जोङो
दावगालांबाय जोंनि जि मोनसे टारगेट दंमोन इथिंहाय जेराव उनाव दसे उनावहाय जोङो एसे दावबायनानै जोङो एसे थाबायबाय जायगाफोरखौ एसे नायदिंबाय दसे समनि थाखाय जे बहाबा मोजां जायगा मोनगोन नामा जोङो जानाय लोंनायखौ एसे खालामनो थाखाय उनाव नायफुंनानै मोनासै बेयाव बेनिखायनो फैफिनबाय जोङो बे साइडनिफ्राय आरो जेबो जायगा मोनैखाय जोङो दैमा जिङावनो थांबाय आरो दैमा जिङाव थांबाय थादोंमोन बेयावनो जोङो एसे फाल्थु खालामबाय एसे लोगोफोरजों रंजाबाय बोरै नांदों फैनानै बेखौ सोंबाय ओरैनो बेबायदिनो आरो समखौ हगारहरबाय आरो जोबोद मोजां नांदोंमोन फैनानै जोङो एकदमबारे ओरैबायदि इन्जय खालामदों आरोना एकदम अखायाबो जोंखौ सानदो जानो हागौ जे बोरै बिसोरो रंजानो हादों अखायाव बेबायदि साननो हानाय ओरैबायदि अखा हादोंमोन जोंनि बे समाव नोंथांमोना नुदों जानो हानाय नङाबा नुवाखैबो जानो हानाय नाथाय मानसिफोरा जों एसे जमबाय आरो बोसोरनि उनाव खनसेल' लोगो हमनाय गैला नामा ओरैबायदि सिदो आरोना एकदम इनाव थांनानै बेजों बोग्रि गराइखौनि एसे गावनि न' बायदि जायगा गावनी एकदमबारे इलाका कर लिया है इसको हमने अब यहीं पर हमारा खाना पीना सब हो जाएगा तो दसे थानानै इसोर थाबाय दसे आरो बांसिन रायजो होद्रायबाय अखायाबो जोङो जानाय लोंनाय फिथाइ सामथाइ लाना फैदोंमोन मोखै लाना फैदोंमोन गाज्रि सारजि लाना फैदोंमोन आरो जे सान्दुं गोसाबा लोंनांगोन होननानै मानोना जोंथिं बिराद सान्दुं नालाय एकदम बिखुं गावजासे सान्दुं होदोंमोन जोंथिं नाथाय बेयाव थांनानै उल्था जाहैलायबाय नालाय एकदम ओरैबायदि अखा इनि साराबो लाङाखैमोन जोङो सेजुनांदों गासैबो सेजुनदों मात्र सानै साथाम हिन्जावसाफोराल'सो लांखादोंमोन ना बे एकदम सेस आरो जों एकदम अबस्था खत्म हो गया पूरी तरह से ओइ सोर दुखिबोआखैमोनलै सोर दुखिबोआखै दुखिनायाना एसे जाबाय रंजाबाय एसे एकदम ब्रेडफोरखौ जाबाय थाइजौ मामि जाबाय ब्रेडखौ जानायाथ' जोंहा ओरैबायदि जादों जों एकदम दैखौ नाङानो आरो जोंनो एकदम दैया जोंना फ्रि एकदम अखानि दैजों बेसेबां जि खालामो जाबाय था बिन्दास बेसेबां लोङो दै लोंबाय था अखानि दैखौनो बेबायदि जो भी हो यार जिबाबो एकदम सिगांनि उन्दै समनि बे क्लास 19 जों जेरैबायदि रंजायोमोन एम इ सेक्सनाव जेरैबायदि रंजायोमोन बेबादिनो रंजानो मोनफिनदों दिनै आरो एकदम जोबोर मोजां नांदों आरो एकदम उन्दै समनि लोगोफोरनि नांखादों जों एसेबां बोसोरनि उनाव लोगो मोनलायदों अखाया जेनबायना इफाले अलप दिखाओ आमसे लगिला इलाय जियाराव ओइ नै जाबायबो जोंनिया बाय हाय होना होलै भाइफोर स्वादिष्ट है बहुत जरा स्वादिष्ट है ओए हालक से यार एक बार सुन अरे क्या रस्ता दोबारा करेगा दो काट डालेगा नो ओए इधर रोस्टर आ गया और एक बार दो एकदम मरे वाह लगाओ यार नाचो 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 नाचो
क्या गरम गोजालै जोंनिया लोगोफोरा ने ऊपर आएगा कैसा आएगा जाम करके चल आजा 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 जाम करके आजा वाह आ सकता है आराम से तो हमको भी एक आराम से लेके दो ओके बहुत अच्छा लग रहा है आज बहुत अच्छा लग रहा है वाह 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 नाइस नज़ारा देखो ये सब लोग ये घूमने के लिए आया है और सब अपने अपने हिसाब से एंजॉय कर रहे हैं ये लोग हमारे साथ है बहुत सारे एंजॉय हो रहा है यहाँ पर इतना एंजॉय हम कभी नहीं मिला जोंनिया रंजाखांनायनि उनाव एबारे टाइम जासिगौमोन जोंनिया फट' थिखांनाय बेनि थाखायनो जोंनिया एकदम रंजाखांनानै एबारे बिलिफांखौ केमेरा दिहुननो होबाय एबारे जों आरो फट'शुट खालामलायबाय जोंनिया बयबो लोगो गोजा नालाय क्लासमेट बिलिफाङा बेनिखाय गावनि जेसेबां मोननैसो दंमोन आरो बेनिनो मोननैसो लाना फैबाय केमेराबो लाबोदों ड्र'नबो लाना फैदो जेन मेम'रिखौ मोजाङै प्रिजार्भ खालामनो हायो होननानै बिथांखौ बहुत खस्थ' दै बिसोरो एकदम फट' थिखांना एकदम हनावर फट' थिखांबाय थादो माला थेवबो आरो जोंनिया मडेल गोबां दङ नालाय आंबो थिखांबाय मोनसे जोंनिया मडेलफोरा जोबोद मोजां मोजां मडेल दङ माला बयबो थिखांदों आंबो थिखांबाय बेनिखायनो मोजाङानो नांदों बे रखमनो आरो डिजिटेलजों थिखांनाय नालाय बयबो इन्टारेस्ट जाखायो एसेबाबो गावनि मेम'रिसखौ प्रिजार्भ खालामनो बेबायदिनो थिखांबाय आरो बयबो जोंनिया हिराखौ बारबाय थानाय नुनानै जोंनिया मोनफैलायबाय हेबेला इमलु बारनाय होलायनाय एकदमबारे बयखौ मिनिग्ला होजोबखायो एकदम डेन्जारखा जोंनि हेबेला माने एकदमबारे बहुत ही मजा क्या है यार वो सबसे फ्रेंडली भी है एरकमनो आरो बयबो एकदम रंजादों फट'शुट खालामदों नै बिसोरनिया आरो एकदमबारे पोस्टार डेन्जार मार दिया मेरे को लायनाय एकदमबारे फट'शुट खालामदों आरो रंजादों बयबो गाव गावनि महरै एकदम फ्रेन्डलि एकदम ओरैबायदि इन्जयमेन्ट आरो सोरबाफोर जुदि गोसोआव माबाफोर दुखुबो दंमोन ना बेयाव फैनानै पुरा कमप्लिटलि बावगारजोबखादों बयबो आंबो एख' पात्ता मोनाखै आरो जेबो गोसोआव फैखायाखै थांनाय समनि खौरां प्रेजेन्टनि खौरांल'सो ओरैबायदि रंजादों नाथाय जोङो एकदम बयबो जोंना नै सारमोनाबो इयावनो दं बैरिगरायाव एसे खामानि मावबाय थादों एसे बोथोरा मोजां जादोंमोन नालाय बे समाव जोंनिया जानाय लोंनायखौ एसे जगार खालामदोंमोन आरो बिदिनो आरो मडेलफोरा नै एकदम फट'शुट उनाव बेबायदिनो आंबो आरो नै बोग्रि सिङावनो एसे थिखांबाय आरो एसे चेक खालामबाय जायगाफोरखौ एसे बेबायदिनो उनाव बोथोराबो मोजां जाबायमोन नै एकदम स्रां जाबायमोन उनाव एसे आरो फट'शुटथ' सोलिबाय थाखादो जोंनिया मिनिमाम 30 मिनिट to 1 hour सोलिगासिनो आरो एकदम सब कुछ फोटो खींचने में बिजी हो गया बेसेबां बोसोर उनाव लोगोफोरखौ लोगो मोननानै जोबोद मोजां नाङो एकदमबारे मा बुंनो आरो गोसोखौ ओरैबायदि मोजां नाङोना माने बयबो दिनै जोबोर खुसि नामा जोबोर खुसि आरो बयबो ज' जानानै जोङो रंजादों मिनिदों जादों लोंदों जायखौ जोङो एसेबां बोसोरनि उनावसो खालामनो मोन्दों एकदमबारे ओरैबायदि गोसोआव गोजोन मोन्दों दा दिनै एकदम बुंला आरो बयबो आंल' नङा बयबो रंजादों आरो जोबोद रंजादों जोबोद ये कारसुम का हाथ का मेला है सबसे हो गया देखो कारसुमा बनाय दे मा खालामदो जोंनिया मोखै जोखै लोंखांनानै एबारे फाइनाल शटनि थाखाय जोंनिया मेम'रि प्रिजार्भ खालामनो थाखाय जोंनिया ड्र'न लाना फैखादोंमोन नालाय बे ड्र'नखौ जोंनिया नैया बिलिफाङा दिहुनबायमोन
उनाव जोङो बयबो आरो बिराद एक्साइटेड आरो ड्र'नजों थिखांजानो थाखाय एकदम ओरैबायदि एक्साइटेड ना बयबो निया ज' जाजोब्बाय नै एकदम फैजोबसिगोन आरो दस्रानो फैजोबोमोन एकदम गथाय ज' जादों आरो जोंनिया बांसिन सर्ट लानाय जादिया बाट जेखिना लादों बेखिना इनाफ आरो जोंनि थाखाय लादों आरो बोरायानो बयबो फैजोब्बाय नै जोंनिया उनाव बिथिं आरो नै जोंनिया बिथाङा एकदम रेडि जाबायमोन नै एकदमबारे फुटेजफोरखौ नोंथांमोना मोनगोन लासै आं लास्टआव फुटेजखौ होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय बोरायानो सिनेमेटिक भिउ आरामनो होनो हागोन आं दै एकदम मजा एकदम मजा एडिट खालामना होगोन आं बोरायानो बेयाव जोंनिया नै ड्र'ना बिरहांबाय आरो जोंना गान्दावलाया एकदमबारे बिथिंबो साथाम फैनो नांफैयोमोन जों लोगो इनि साथाम बिसोरो माने दैमा बारनानै इसोरो फैबाय आरो इथिं जोंदो बांसिन सम थायासै बिसोरखौनो जोङो एदाव हरबाय थादोंमोन जों बिथिंनिफ्राय सिनेमेटिक भिउखौ जोबनायाव होदो लोगोफोर नोंथांमोना सिन जोबनायलागै नायबानो जाबाय जियानो जाथों माने जोंहा बेबादिनो अखा बांखाबाबो जिबाबो बयबो रंजाबाय जाबाय लोंबाय जोंहा आरो थांनो सम जाबाय लाबेन लाबेन जावा अलप हाय बाय बुरदि जावा रहले खत्म टाटा बाय बाय आज के लिए खत्म आज पूरे प्लेन पर पानी फिर गया बारिश नहीं बानपानी हो गया थांनो जासिगोनलै जोंनिया थांसै बे अखासि जाबाय दिनै अखासि जासे थांसै आरो ओंखाम जाहैलायनोसै हटेलाव जोंना लोगोफोरा बिजा दोङो गथाय गासिबो बाय बाय बगामाति बाय बाय आंनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे ब्लगखौ मोजां मोनगोन जुदि मोजां मोनोबा लाइक खालामदो लोगोफोर आरो शेयार खालामना हो आं जोबनायाव सिनेमेटिक भिउखौ होदों ड्र'न शटनि नोंथांमोना नायबानो जाबाय